खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ 2025 मायथाइनि वुमेन्स क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतारि आइजो क्रिकेट हानजाया देरहासार जानो हाबाय। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथां आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा क'क्राझार जिल्लानि मोन 8 राजफुजा आफादफोरनो 25,000 रांनि चेक बिलाइ गथायदों। क'क्राझाराव एनएचएम कर्मीफोरा जास्टिस फर एनएचएम वर्कार अफ आसाम स्ल'गानजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। समान मावनाय आरो समान मोनथायनि दाबिजों क'क्राझारनि जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस मावख'नि दरखं मोखाङाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। अल बड'लेण्ड टाइकान्डु एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय सिकानजार जिमानसियामाव 3 नबेम्बरनिफ्राय जागायना 9 नबेम्बरसिम टाइकान्डु बेसिक एडभान्स ट्रेनिं केम्प खुंफुंदों। बे हाबाफारियाव फोरोंगिरि महरै साउथ करियानि ग्रेन्डमास्टार 8 डेन ब्लेक बेल्टआ बाहागो लाफैदों। माखासे सान सिगां 9 थाखोआव फरायफुनाय धीरा रानी बसुमतारिया गावखौ जिउ फोजोबना लानायनि सायाव सेन्ट जेभियार फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना माखासे बाथ्राखौ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। बाक्सा जिल्ला सालबारि सेन्ट जेभियार फरायसालिनि 9 थाखोआव फरायफुनाय फरायसुलि धीरा रानी बसुमतारिया फरायसालिनिफ्राय न'आव थांना गावखौ जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव सेन्ट जेभियार फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना जाथायनि सायाव माखासे रोखा बाथ्राखौ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिना होदों। समाजारि बिजों इउटुब फेसबुकआव बयजोंबो सिनायजानाय रसमा ब्रह्मनि माखासे भिडिअफोरा समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। जाय भिडिअआव गामिनि रायजो राजाफोरा रसमा ब्रह्मखौ सेन्देलनि माला गानहोनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेयो बेसेबां गनायजाथाव। सेन्देलनि माला गानहोदोंमोनलै खेबनो मोनासै सेन्देलनि माला गानहोदोंमोन होनो मोनासै। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ एरायनो सानोब्ला बर' माहारिनि थाखाय मोनसे अलखदनि थासारि फैगोन होनना खोरोमदाव औवारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि आरो लाइमोन गांखंनि आफादगिरि इरागदाव ब्रह्मजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरिफोरखौ मानस साहा बागानाव मावफारियाफोरजों साहा बिलाइ खाफानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अमर सिंह ब्रह्मआ बिटिआरनि हेंथा बाथ्रा बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा अमर सिंह ब्रह्म होननाय सासे बिथाङा गुदियाव बिथाङा फोरोंगिरिमोन। बिनि उनाव बिथाङा बिअ जादों। बिनि उनाव बिथाङा राजखान्थि हान्जा बिपिएफनि सासे सोद्रोमामोन आरो बिनि उनाव बिथाङा रिटायार जानानै दिनै गावखौनो सासे बबे जायगानिफ्राय खिलिखो गोसोआव बिथांनियाव जों मिथिया। मानोना बिथाङा मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैया आरो बर' माहारिनि सोमावसारनायाव बेसेबांबा जे जोंहा मुंख्लं जालांबाय सुजित नार्जारिनिफ्राय जागायनानै बांबुर गोरा जागायनानै आरो गुबुन गुबुन दिनैहाय एनडिबि बिएलटि एबसुनि सोमावसारनायनि उनाव जोङो थामथि गोरोबथा बर'फोरनि जे मोनसे जाफुंसारनायाव बिथांहा जेबो बिहोमा गैया आरो बिथाङा दिनै बर'नि बेबादि गेदेरथार माखासे जाफुंसारनायनि जारिमिनारिनि जे मोनसे खोन्दोखौ लानानै बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि जेबो जौगाथाय गैया आरो बेखायनो दिनै जों सानो जे बिथाङा बेबादि माखासे माहारिनि दलिल बा जातीयता बा जोंनि राजखान्थियारि मोनथायनि जे दलिल मोनफा मोनफा बेखौ लानानै बिथाङा बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा बेबादि मुंख्लं आरो बेबादि आन्दलनकारिफोरखौ मान सनमान हानि खालामनायनि जेबो मोनथाय गैया आरो दिनै बिथाङा जिबादि सासे रिटायार्ड सुबुं हिसाबै बिथाङा एसे मेन्टेलि माने डिसअर्डार जाबाय नामा जों बेखौ सानो। मानोना बिथाङा बैसोबो थांबाय आरो बेखायनो बिथाङा जानला मोनला बाथ्रा बुंनानै दिनै माने बर' माहारिनि माखासे राजनिति दिगखौ बिथाङा गुलाय गुजाय खालामनायनि नोजोरजों बेबादि बाथ्राखौ बुंदों होननानै जों सानो। मानोना बिथाङा गावजों सोर दं सोर गैया बेजों जेबो थिखना गैया आरो बिथाङा बेक्तिगत भाबे
जेबादि हारियाव मा कन्ट्रिबिउसन जों जेबो मिथिया जोंबो बिथांनि मोनसे समाव सात्रमोन नाथाय बिथाङा हारिनि गेजेराव बेबादि माबा मोनसे बिहोमा दं जों खोनाफेराखै आरो बेखायनो बिथाङा हारिनि बेबादि गुलाय गुजाय खैसार खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अराय जेखि जाया राहा लानांगौ जों चीन हादोराव सोलिबाय थानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि बादायलायनायाव बाहागो लानाय दीप्ति बसुमतारी बिथाङा गावखौ भट होनानै हेफाजाब होनायनि थाखाय साफ्रोमबो भारतारिफोरनो साबायखर बावनायजों लोगोसे फैगौ 5 नबेम्बराव जानो गोनां ग्रेन्ड फाइनालनि थाखाय फिन हाजासे भट होनो खावलायहरदों। हो पाएंगे दा बिदिनो मानसिफोरा सानगासिनो जे बे पिपल्स चॉइसनि टप 10 रेंकआनो ग्रेन्ड फिनालेनि टप 10 आव थांगोन होननानै नाथाय बिदि नङा पिपल्स चॉइसनिफ्राय सासेल' देरहानानै बै ग्रेन्ड फिनाले खालि टप 10 आव सासेल' एंट्री मोनगोन। मैं आशा करती हूँ आप लोग जितने मुझे प्यार देते आ रहे थे जितने सपोर्ट देते आ रहे ठीक वैसे ही आगे भी जाके आप लोग मुझे उतने ही प्यार और सपोर्ट देंगे। आं आसा खालामो जे नोंथांमोना दिनैसिम आंखौ जेसेबां सपोर्ट आरो अननाय होबोदोंमोन थिग बेबायदिनो सिगाङाव थांनानैबो आंनो अननाय आरो सपोर्टखौ होबाय थागोन होननानै। दा जोबनायाव आङो बयखौबो बुंनो सानो जे गोबां मानसिफोरानो गोबां नेगेटिभ कमेन्ट्सफोर हरगासिनो नाथाय आंनो बे कम्पिटिशनाव आङो गावजों लोगोसे आं हारिमुखौ दिन्थिनानै आं गावजों लोगोसे दिन्थिनानै आङो कम्पिट खालामगासिनो। दा बिनि थाखायनो आङो दिनैनिफ्राय आं नोंथांमोननिफ्राय पजिटिभ कमेन्ट मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोना जाहाथे आर'ज खालामो जे आङो बिनिफ्राय मोजाङै मोजां कम्पिट खालामनानै आङो आंनि जायगायाव थांफिननो हायो होननानै आरो आंबो आंनिफ्राय हाजासेखौ नाजागोन आंनि राव हारिमु आंनि हादोरखौ जेरैबायदि दिन्थिनांगौ आं बेबायदि दिन्थिनो आं आंनिफ्राय हानायखिनिखौ आं नाजागोन। दा बेसेनोसै गोजोन्थों धन्यबाद थेंक इउ।